गिबियावनो आं खुलुमहरग्रोनाय जाबाय। दिनै बेयाव जों मानो जथुमनाय जादों, जों बेनि माखासे जाहोनफोरखौ फोरमायनो जों सानदों। गिबियावनो दुलाराय बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय साफ्रोम नायगिरिसिम आं NLB आफादनि जानानै बयनिसिमबो साबायखर आरो अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि NLB आफादनि लेङाइ आफादगिरि बि बक' बिथांनि बेलायाव जों फंनैसो रायजो राजानो खेंफोरथि एबा क्लियारिफिकेसनखौ जों होनो नागिरदों। दिनै जों NLB आफादा 2021 आगस्टनि 23 तारिखआव जों बे केम्पआव जों थाफैजेनदोंमोन। बे समनिफ्राय जों 6 माससोखौ जों मोजाङैनो मोजां जों सोलिबाय थादोंमोन। 6 मासनि उनाव बिथाङा माखासे तास गेलेनाय, माबा गेलेनाय बेखौ जोङो खोनानो मोनदों, बा जोङो बेखौ जोङो बुंनोबो हागोन। गोबाङानो बे बाथ्राखौ मिथिगौ। दिनै जों बे खोथाफोरखौ जोङो गोसो सिङाव लाखुमानानै जों दोनबोदोंमोन। बे खोथाफोरखौ जों बुंथिनो बा बुंफोरनो जों सानाखैमोन। फैयै फैयै बोसोरसेनि उनाव जों बे केम्पआव थानाय माखासे जोंनि सेंग्राफोर, जोंनि बरलेण्ड आर्मि बिथांमोननि सायाव बिथाङा गाज्रि गाज्रि सन्देह, सासपेक्ट खालामबोबाय थादों। माब्लाबा बिदिनो जोंनि केम्प कम्पाउन्ड सिङाव जोंनि लिडारफोरा, काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा सोरबा सेंग्राफोरजों जमायै रायलायोब्ला बिथाङा बेखौबो गाज्रि नोजोर होयोमोन। बिथाङा बेयाव गाज्रि सन्देह खालामोमोन जे बेयाव ग्रुपिजिम जाबाय, सेंग्राफोरखौ ब्रेन वाश खालामगासिनो दं, बेयाव भाइरास हाबबाय होननानै बिथाङा गोबां रावजों बुङोमोन। थेवबो जों बेफोरखौ जों सैज्य खालामबोबाय थादोंमोन, धोर्ज खालामबोबाय थादोंमोन। फैयै फैयै माखासे सेंग्राफोरनि सायाव बिथाङा गाज्रि नोजोर लाखिनानै सोरखौबा खोमानानै दोनदो, सोरखौबा फोजोबनानै दोनदो, बेबायदि गोबां बाथ्राया जोंनि गेजेराव बेरखांबोबाय थादोंमोन। बिथांनि बायदि थोननाय बायदि जों थाङाखै। मानोना सासे मानसिनि जिबना ओरैनो नङा। जिबनजों जों बिदि सोरनिबा जिउखौ जों गेलेनो सानाखै। बेनिखायनो जों बिथांनि थोननाय बायदि जों थाङाखै। बिनि उनाव बिथाङा आरो काउन्सिलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ गाज्रि नोजोरजों, गाज्रि सन्देह खालामबोबाय थादों। गोबां दैदेनगिरिफोरखौनो बिथाङा फोजोबनानै दोनदोबो होननानै जोंनि सिगाङाव बुंबोबाय थादों। खिन्थु जोङो मावाखै, खिन्थु जों बेफोरखौबो जेबो सानबोआखै। फैयै फैयै नैबे जोंहा 2 बोसोर बारबाय, 3 बोसोराव आगान होबोबाय थादों। बेफोरनि हिसाब खिथाब, थाखा फैसानि हिसाब खिथाब दिनै जोंनि बरलेण्ड आर्मिफ्रा, काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा दिनै बेखौ लुबैदोंमोन। दिनै जों बुंदोंमोन अडिट होयोब्ला मोजां जागोन, थाखा फैसानि हिसाब खिथाबखौ होयोब्ला मोजां जागोन, होमबाना जोंहा गासिबो गोसोआव मोजां मोनगोन। माखासे जोंनि मावथि दैदेनगिरिफ्राबो बा जोंनि माखासे मावथि केडार लोगोफ्राबो। दिनै बिथाङा बेखिनिखौ मावाखै। दिनै अडिट होनो थिननायाव बा बिनायाव दिनै बिथाङा केम्पआव थायालासिनो बहाबा कार्बि आंलं कर्टआव थारिख दं, माबा दं होननानै बिथाङा खाथायबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। फैयै फैयै बिथाङा लास्ट मुहुर्तआव आफादखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्र बिथाङा खालामदोंमोन। जोंनि नैबे उदालगुरिनि सिङाव थानाय सनाय डिजिटेड केम्प सिङाव माखासे जोंनि सेंग्राफोरखौ ब्रेन वाश खालामबोबाय थादोंमोन। जौ लोंहोनानै लिडारफोरखौ रायनांगौ, लिडारफोरखौ सोरखौबा दानस'नानै खर'खौ लानानै थांनानै थानायाव हैनांगौ, बिसिमहालागैबो बिथाङा बिथोन होबोदोंमोन। दिनै जों बेफोरखौ गोबां दुखु मोनदों। दिनै मोनसे आफादा, हारिखौ रैखाथि होनो ओंखारबोनाय मोनसे आफादा दिनै बेफोरबायदि जानाङामोन होननानै जों सानदों। दिनै बिथाङा बे खामानिखौबो मावबोदों। दिनै जों सिन्था खालामनो गोनां जादों
सासे दैदेनगिरियानो बेबायदि खालामोब्ला भबिष्यतआ जोंहा मा जागोन, हारिया जोंहा मा जागोन, जों गोबां बाथ्रा जों सावरायबोनो गोनां जादों। फैयै फैयै बिथाङा खुनु काउन्सिलाव जे चेयारमेननिफ्राय लानानै माखासे काउन्सिलनि दैदेनगिरिफोर दं, बिसोरजों सावरायग्रा मुंग्रोआ माखासे उदालगुरिनि मावथिफोरखौ लानानै बिथाङा सरकारजों माबा मोनसे सरकारजों गंग्लायहैग्रोनो बा माबा मोनसे सावरायनानै मोनसे सलुसन लाबोनो थाखाय बिथाङा सिद्धान्त लादोंमोन, थिरांथा लादोंमोन। दिनै जों बेखौ नेवसिदों। मानोना जिहेथु जोंहा क'क्राझारावबो केम्प दं, चेयारमेननिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोर दं, बिसोरजों सावरायालासिनो जों बोरै फोजोबनो हानो। आरो जोंहा हारिनि माहारियारि गोबां आफादफोरनि दैदेनगिरि दं, बिथांमोनजों जों सावरायालाबानो जों आफादखौ बोरै फोजोबनो होननानै जों मोनसे सानखांनाय फैदों, जों सावरायलायदों। दिनैसिम जोंहा मावनो गोनां बहुद खामानि दं। जोबथेसालियाव दिनैसिम फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट नाब्ला सार बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मावथि लोगोफोर बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। बिथांमोननि सायावबो जोंहा गोबां मावनो गोनां, साननो गोनां खामानि दं। माखासे आरो जोंहा सिमा बारायनायनि, एरिया एक्सटेनसननि बेलायावबो जोंहा साननांगौ दं। बायदि बायदि बिदिनो गोबां नैबे बर'लेण्ड उदांस्रिनि दावहायाव जायफोरा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय, दिनैसिम बिथांमोननो अनसुंथाइ होनो गोनां, दिनै बेखौबो होफुङाखै। बिथांमोननि सायावबो जोंहा साननो गोनां एबा मावनो गोनां जोंहा खामानि दं। दिनै बै समस्याया समाधान जायागारालाबानो जों दिनै बोरै अकस्मात जों बेबायदि आफादखौ फोजोबनो बा आफादखौ डिसबेन्ड खालामनो जों आसरित, जों सिन्था खालामनाय फैदों। दिनै बेफोर समस्याफोरखौ लानानै जोङो बिथांखौ जोङो काउन्सिलाव जों सावरायलायनानै मोनसे थिरांथा लादों जे बिथांखौ बेबायदि गाज्रि गाज्रि बिदि सोरनिबा सायाव सासपेक्ट खालामबाय थानाय आरो सोरखौबा सोरनिबा जिउखौ ओरैनो माने खोमानो साननाय, बेफोरखौ जोङो सावरायनाय जादों। फारसेथिं थाखा फैसानि हिसाब खिथाब गैया, बेफोरखौ जों सावरायनाय जादों। फारसेथिं बिनि थास जुवाफोर गेलेनायनि सायाव जों सावरायनानै आरो फारसेथिं नैबे NLFB आफादखौ फोजोबनो लांनाय, बे मोनसे गिदिर इसु जानानै फैदों बिथांनि सायाव। नोंथांमोना बुंदों जे NLFB आफादखौ बिथां बि बखुआ फोजोबस्रांनायनि आखायाव लादोंमोन। बिथाङा जे NLFB आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय मा मा लेभेलालागै बिथाङा थांदोंमोन, फोरमायनो हागोन नामा नोंथाङा? बिथाङा बे NLFB आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां सारजोंबो बिथाङा सावरायदोंमोन आरो पुलिस बिफानगिरिनि गाहाय ADGP, DGP बिथांमोनजोंबो बिथाङा सावरायहैदोंमोन। नाथाय ADGP, DGPआ जोंखौ मोनसे खोथा बुंहरदों, नोंथांमोना सनाय केम्पआव थानानै नोंथांमोननि जेसेबां मावथि दं बिथांमोनखौ जमा खालामनानै मोनसे मिडिया लेंहरनानै प्रेस मिट खालाम, प्रेस मिट हो जे NLFB आफादा दिनैनिफ्राय गैला, डिसबेन्ड जाबाय, जों न' थाहैनोसै। बेबायदि बुंबानो, फोजोबबानो नोंथांमोना न' थाहैनो हागोन होननानै बे बाथ्राखौ बुंहरदों। बेयावहाय जोङो गोजोननाय गैया। आरो बिथांनि जि लामाजों जोंखौ दैदेनलांदोंमोन, जों बेयाव रावबो जोंनि NLFBनि काउन्सिलनि लिडारफोरनिफ्राय लानानै जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनिसिमनि गोसोआव गोजोननाय गैया। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंहरदों, जिहेतु बाथा दैदेननाय जिहेतु NLFB बिथांमोना गाज्रि लामाजों थांगासिनो दङ आरो बेयाव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरा लोब्बा दङ होननानै बाथ्रा मोनसे अजद दिखांदों बि बखुआ। बे बेलायाव बेनि बेलायाव बिथाङा गाव गोसो जानानै बुंदों जानो हागौ, खिन्थु जोंनि नुनायाव जोंनि नैबे NLFBनि माखासे दैदेनगिरि एबा जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि नोजोराव बेबायदि जोंनियाव गैया। बिथाङा गाव गोसो जानानै बुंदों जानो हागौ। बिथांखौ जि बखबाय, खुनु नटिस मोनसे होआखै होननानै बिथाङा जों दहाय एसे आगोलाव जोंहा बुंदोंमोन, नैबे थांनाय एप्रिलनि 12 थारिखआव जों क'क्राझाराव मोनसे काउन्सिल मिटिं जों जिरायदोंमोन। बे जिरायनायाव जोङो सावरायदोंमोन बिथांनि एक्सटर्सन, बिथांनि माखासे एलिगेसन, बेफोरनि सायाव जों सावरायदोंमोन आरो बे काउन्सिला मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन। बिथांनि सायाव जोङो एसे सम नायजागोन बा नेजागोन होननानै बिथांखौ जोङो एप्रिलनि 12 थारिखनिफ्राय फैयै फैयै एप्रिलनि 27 थारिख 27आव सिमहालागै जों बिथांखौ नेदोंमोन। बिथांनिफ्राय माबा मोनसे खौरां मोनगोन
माबा मोनसे जोङो मोनथिनो मोनगोन बेसिमहालागै जों नेदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो जोंनियाव जेबो खौरां बिलाइबो दैथायहराखै, जोंजों सावरायनायबो जायाखै। बिनिखायनो दिनै जों नैबे थांनाय मेनि 2 थारिखआव जों बिथांखौ बे NLFB आफादनिफ्राय एरख'बाय होननानै जों फोसावनाय जादों। बिथांजोंबो जि नोंथांमोना जि बिबख' बिथांखौ जि आफादनिफ्राय बोखारबाय, बिथांजोंबो गोबां NLFBनि सेंग्राफोर दङ होननानै जों मिथिनो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन? दा बिथांजों जे दायो जेसेबांखिनि जोंनि NLFBनि सोद्रोमा दं, बिथांमोना सिगाङाव डिसचार्ज होजाखानायमोन। स्वयं गावनो बिथाङा गावनि आखाइजोंनो सिगनेसार होनानै बिथाङा डिसचार्ज होदोंमोन। खैजनमान सेंग्राफोरखौ बिथाङा गावनि आखाइजोंनो डिसचार्ज होदोंमोन। आरो जायफोरा बेजों लोगोसे दंबावो, जोंनि NLFB आफादनिफ्राय बिथांमोना गावसोरनो गोजान जानानै थादोंमोन। मानोना मावनो हाला, मेंबाय, जिरायनानै थानोसै होननानै बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरजों बा जोंनि लोगोफोरजों कन्टेक्ट गैयालासे बिथांमोना बाहेरायाव सोरबा दिल्ली, मुम्बाइ, गवाफ्राव खामानि मावहैबायमोन। दा बिथांमोनखौ 4 लाख होगोन, 5 लाख होगोन, 6 लाख होगोन होनै लेंहरनानै बिथांमोना दिनै जमायनानै लादों बा थुबुर खालामनानै दायो बिथाङा दोनदों। दिनै बिथाङा भेक्सिन खालामनायनि खोथाबो सानदों जानो हागौ। नाथाय बिथांजों जायफोर सेंग्राफोर दङ बा जोंनि सिगांनि आगुनि मावनो हाला होननानै थांनाय माखासे बड'लेण्ड आर्मिफोर बिथांमोन दं, बिथांमोना गावसिनि बिखुङाव थानाय NLFBनि दागि बेखौसो खोमोरनो थाखाय बिथांमोना बिबख' बिथांजों जमा जाहैदों। मानोना बै माखासे रिहेबिलिटेसन अनसुंथाइ नैबेखौ आसा खालामनानै बिथांमोना दिनै जमा जानानै दं। बिथांमोना भेक्सिनाव सापर्ट गैया। बिथाङा फोरमायनाय बायदिबाथ' भेक्सिन खालामनायनि लामायाव जुदिहाय गुबुन मोनसे भेक्सिन खालामोबा बेयाव NLFBनि थांखिया मा जागोन बा NLFBया बेखौ माबायदि नोजोर होगोन? बिथाङा जुदि गाव भेक्सिन खालामगोन होननानै सानदोंब्ला बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जों जोंनि लामाजों थांबाय थागोन। बिथाङा बबे लामाजों थाङो थांबाय थाथों। आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावहरनाय जायो। बिथाङा जि एरख'जाबाय जोंनि NLFB आफादनिफ्राय, बेखौ जोंहा NLFB आफादा मोनसे संबिधान दङ, कनस्टिटिउसन दङ। जों बेखौ लिगेल एक्सन लानाय जादों। मानोना जोंहा थाखानाय संबिधान बायदिसो जों बिथांखौ एरख'नाय जादों। बिथाङा जि दा थांनानै गुबुन लामाजों आवगायलांगोन, जों बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु बिथां थांनायाव जोंनि माखासे काउन्सिलनि दैदेनगिरि बा जोंनि माखासे बड'लेण्ड आर्मि मावथि लोगो बिथांमोना दिनैसिम लोरबां जायाखै। मानोना जोंनियाव गोबां दैदेनगिरि दं। सासे सोरबा जुदि दैदेनगिरिया गोलैनानै थाबानो बा बेखौ गारनानै दोनबानो जों दुरबल जागोन, बे माब्लाबाबो जानो हाया। खारन जोंहा हारिनि मावलांनांगौ गोबां समस्याफोर दं। दिनै बे समस्याफ्रा समाधान जायागौमानि जों हारिनि सार्थ'आव जोङो मावलांबाय थागोन होननानै जों बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावहरनाय जायो। गोजोन्थों।